खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो गासैखौबो फिन खेब बराय हरलायबाय दा नोंथांमोना टाइटेल क्लिप नोंथांमोना नुनानै एसेबो बुजिखाबाय जानांगौ दिनैनि आपडेटआ एसे आलादा जागोन आरो थाम्बनेला बेलेगखौ होनादों माने बेलेगखौ माने टपिकआ बिदिनो जागोन ओमफ्राय भिडिअआ मोननै जागोन आरोना मोननै रोखोमनि भिडिअ जागोन आपडेटआ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जायफोरा इन्टारेस्टेड दङ आरो नैबे आंना चेनेला गोदान थाबैनो 10K साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नोंथांमोना अननाय दोङोब्ला बर'नि थै दोङोब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नैबे चेनेलखौ थाबैनो 10K खालामना होथारदो जायफ्रा चेनेलाव सुरु खालामनोसै मेला जाबाय बिसोरो फैबाय थानाया मेला गोबाव जाबाय बजरा गामिया हौवानि नामा सानखां ओमफ्राय हिन्जाव नामा बेबि बुङो खेन्था खनब्रै जाबाय गले गले फैबाय थाखायो बिसोरो सानफ्रामबो दिनै बिसोरखौ हमबाय आरोना जाहाथे मोजाङै जोंनि बर' समाजनि जिथु नियम बिसोरो रायजो राजाखौ साखि लानानै जेरैबायदि इसोरखौ साखि लानानै जेरै जरा जादोंमोन दिनै माने जोंनिया गसाइखौ माने साखि आरो साखि लानानै दिनै साखि लाखो आङो बिसनि थाखाय अब्ला नुखाबाय नोंथांमोना आङो मोनथाम मोनब्रैनि क्लिप होदो दे माने मोनसेनिल' जाथाय नङा मोनथाम मोनब्रै जोंनि बर'निनो जाथाय क्लिपफोरखौ होजोबना होदो माखासेखौ आं खोन्थिजोबासै गासैखौबो खोन्थिनो माने बोरैबा मोनो दुखुबो नाङो रागबो जोङो माने मिनिनोबो ओंखारो बेफोरबायदिनो आरोना बर'आ बांगालखौ लानाय बेफोरबायदिनो डिटेल्सखौबो खोन्थिजोबासै आङो बबे गामिनिमोन मा मुंमोन दा बुंनांगौ जेबो खोथा गैला लासै सिंनि बाथ्रा दा बेखिनिखौनो क्लिप होबाय आरोना स' लोगोफोर नंगौ थाम्बनेलाव होनाय पुजा मुसाहारि बेनिफ्राय सिमां सायनारि गोदान मुभि ओंखारगासिनो माने ट्रेलार जों नुनो मोन्दों आरोना दा बियो माला रिलिज जागोन मिन्थिया दा जोबोद मोजां जागोन आरो गासिबो सापर्ट खालामबानो जाबाय नंगौ जोंहा फावखुंग्रि पुजा मुसाहारि जाखांफुनाय ओमफ्राय जाखांफुनाय बिथां फावखुंगुर सिमां सायनारि एक्टर ओमफ्राय बिथांनि फिन साजा फिल्मखौ नायनो थाखाय जों गोबां एक्साइटेड जाना दोङो बे लग'खौ एबा थाम्बनेलखौ लाना फैनायानो जाहैबाय आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों नैयाव भाइरालबो भिडिअ मोनसे होदों आङो जोंहा हमजानाय माने मुस्लिमजों बेफोरबायदि गाज्रि सोमोन्दोआव हमजानाय आरोना दा एक्सुवेलि नोंथांमोना साननानै नाय सासे सोरबा सिख्लाया दा लंथं होननाय मोनसे मिउजिक गान ओंखारदोंना दा गोबां भाइराल जागासिनो बर' आइजोफोरा माने दख'नाखौ माने फैखांलायनानै माने रिल्स बानायनाय जों नुबोगासिनो सासे आइजोआ फेमास जानो थाखाय बेफोरबायदि गावनि प्राइभेटखौ देखायां माने बेफोरबायदि रिल्स हगारनाया मोजां नङा
बिदि आरोना माने दानि जुगाव दा मोनसे मडार्न गान ओंखारदों नंगौ थिगानो जोबोद भाइरेल जादों जोबोद ट्रेन्डिङाव थांदों फेसबुक इन्स्टा इउटुब गोबां ट्रेन्डिङाव थांगासिनो नाथाय मोनसे गोरोन्थिखौ मावगासिनो जोंनि बर'फोरा जोंनि आदै मादैयानो जा सोरबा हाबा जानाय सोरबा हौवायानो जा सेंग्रायानो जा ओरैबायदि सोरबा सासे आइजोआ गावनि दख'नाखौ फैखांनानै रिल्स बानायदों आरो हौवाफोरखौथ' बुंथारनाङा माने डाइरेक्ट लंथं जाखानानै ड्रेसफोरखौ खुनानै माने मोसानानै देखायदों आरोना दा बिसोरखौ आं बुंनो सानो बिसोर जे मा उन्दैफोरखौ मा फोरोंनो सानखो गाना जाहैबाय बेलेग आलदा ओमफ्राय भिडिअ'a जाहैबाय बेलेग आलदा नंगौ गाना मडार्न गान नाथाय बेफोरबायदि लंथं खुनानै मोसानो थाखायथ' बानायनाय जायाखै गानखौ दिनैनि भिडिअ'a बेखिनियानोसै गोबां बाथ्रा बुंबाय आरो गोबां बाथ्रा बुंनो दङमोन नेक्स्ट भिडिअ'आव आं बुंसिगोन गोबां बाथ्राखौ दा बेनो बुंनाया जाहैबाय बे भाइरेल भिडिअ'खौल' नङा जोंनि बर'नि गोबां मुंदांखा एक्टर एक्ट्रेसफोरा दाबो डाउनाव जालांगासिनो मानो होनबा सापर्ट मोनाखै बेनिखायनो गोबां बर' फिल्म बर' मिउजिक बर' एलबाम गासैखौबो सापर्ट खालामलायदो आरोना आंबो नायनो एक्साइटेड जाना दङ माने बर' फिल्मनि माबा मोनसे बर' फिल्म ओंखारोबा जों गोसोआ गुदुं जालायलायो मानो होनबा नायनाय मोनसे मटिभेसन मोनो आरोना मटिभेटेड टाइपनि माने मुभि जानांगौ एसे मोजां मोनलायनाय बायदि थिग बेबायदिनो आरो बर' हारियाव गोबां सोलायगासिनो बेखौ माला मोजां जागोन बुंनो हाला अब्लालाय नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन लोगोफोर थेंक इउ स' माच आरो जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बाय बाय